जों त्रिपुरा मथा फाइमेन या गलो तिनी जे 30 तारिख सेप्टेम्बर 2021 जिमिन जों आंदोलन खाइ फयो बा जों तिनी जिमिन चेंखा जेता हम शुरुआत जे चिन आंदोलन जेता स्ट्राइक कारण स्ट्राइक मु काइसा मुभमेन्ट सुदो लामाओ डेपुटेशन मेमोरेंडम लाइव मो दिखेन मो मुभमेन्ट आमति सिमिया मो जे स्ट्राइक खेमनि मो काइसा खा दुमानि जों फुरुमखलै सेंट्रल गभर्नमेंट मो खा शुरुआत सिको चिनि आंदोलन मात्र इंग्लिश रो ब्रिटिश रो 200 बছर इंडिया वो रूल खेमनि या गलोबो सालसा याकारि माथांका साव बिसास खायमाना जराव सला ग चिंतामनि बगे तिनि चिंचिनि बखानो चिनि वान सुनो जों दुर्बल खायना कौबा कारण जों साइमानो अ हा अमति प्रासनि हा अ हा अमचिनि बुकुं बारनि हा अब सुदु तिरपानि वानसा सिम साइमान आमतिया सारा होल इंडियन बरक साइमानो जे अ हा अंका तिप्रासनि हा अन सान अफ द सोइल अंका तिप्रासर अब स्राय किन्तु आउन बगे जों कोनो बखाबानि गरै चिनि बसकनि आन्दोलन जों मुभमेन्ट आगो उतलां थानाय आ जों सालसा ग्रेटा तिप्रान मानन मानब चिनि दृढ़ विश्वास दं हामबाय पहिला नन फुंका हामान नाय चिनि मीडिया रखनो तान बहन रक जों बक्सा चिनि अ मुभमेन्ट चिनि अ जे बन्न नरक बो बेलाय साथारे फोकस खायतोमन नरक बेलाय हामबाय याफरो तिनि फुंनि जरातै चिनि ताबो 8टा जरातै प्राय चिनि सब बेपक जागानो जे 40 तानि ऊपर ताबो चिनि स्पट दङ अ जागाव काहामनो बन पाइलाय दङ चिनि बर दल दले पाले पाले के फाइलाय दङ जे अ बन्न सक्सेस खायनि बगै पिकेटिं खायनि बगै जों ज त आम साम जथाय बर गंलाय दङ आर नरक सिव तिनि अ बन एक्चुअली मंका चिनि सर्वाइवल नि बगै मंका चिनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन नि बगै जे ग्रेटर त्रिपुरा नि बगै तिनि अ मुभमेन्ट मेन मुभमेन्ट आर नरक सिव चिनि बुबाग्रा महाराजा प्रदीप किशोर मानिक बहादुर बिनि नेतृत्वनो तिनि चिनि अ बन जों खायजागै दङ चिनि काइसन नासिक मुं मकुनो त्रिपुरा मथा मकुनो आलादा पार्टी अमनि कुनो कगिया बाट तिनि चिनि नासिक मुं खयबनो सारा त्रिपुरानि त्रिपुरा सावनि साबे बनि बगै जों तिनि फाइट खाय दङ तानि बगै जों दीर्घ 70-72 बोसोर रमै चिनि अ हावा दङनि जों सेकेन्ड क्लास सिटिजेन हाय खै जों बे सातक पिटक खायजों दंमोन तिनि जों सेंट्रल गभर्नमेन्ट अफ इंडिया न चिनि मेसेज तिनि अबो जों अमन नाम जों अ हानि त्रिपुरा सरक जों ताबो थानजानो दङ ताबो जों अ आलादा राज्यनि बगैनो जों मुभमेन्ट खाय दङ स्पेशली चिनि त्रिपुरा मथा 2021 जों पावर अफ फेमिन या गलो एडिशनल पावर अफ फेमिन या गलो जों किन्तु अमनो जों दिनि जति चिनि स्टेट तिनि थिं दङ जों अ हावो आलादा राज्य अ हावो जों सेपारेट स्टेट नांका अ हावो जों ग्रेटर त्रिपुरा लेन्ड नांका अबो किन्तु चिनि मिशन एन्ड विजन चिनि जे नासिक मुक्ताबो जों क्लियर दंको बासा बरक रक साले त्रिपुरा मथा रक ब्रनि माने आलादा राज्य बा सेपारेट स्टेट कगै थांका हासालनि थांका अमरो कक्सौ दिनि किन्तु अमनो जों प्रमाण खायरि हो जेता दिनि अ स्ट्राइक नि बिसिंतै दिनि अ बननि बिसिंतै जों किन्तु अमनो स्राय तिनि जे त्रिपुरा मथा बिनि नासिक मुं बिनि जे एम अम ताबो ठीक दंको एबं पाब्लिक जनता त्रिपुरा मथानि लगइन दङ बुबाग्रानि लगइन दङ दिनि जों अ बननि बिसिंतै अलमोस्ट जों मथ सायमानि थांका दाउनि बगै हिमालय जों जथेष्ट सायमांका गोबां पार्टी खायलेका जों आगे सीपीएम खायलेका 25 बोसोर कांग्रेस बो खायलेका थांनाय बीजेपी आईपीएफ गवर्नमेंट जों नुखा फियाबा जे जों नुगै फायका हायफोर त्रिपुरासन बगै केबो सामन खायना किरबो स्राय अमनि बगैनो 300 जरा जों जोंनि सेपारेट स्टेट आलादा राज्य जों सानानि बाद दङ जों तै कम्प्रोमाइज खायमानलिया जों तै कम्प्रोमाइज खायलिया ग्रेटर त्रिपुरानि मुभमेन्ट तिनि अरनो अ 12 घन्टा आन्दोलन खायमान पाइ थांगा आबतिया गोबां ससियेल मिडिया नुखा तिनि बन्द थाखौकेन कि सादिन मान थांजे नाय अमनो गोबां बर सोशल मीडिया तिनि जन क्वेश्चन सङ बट अम एकमात्र शुरुआत ये सिर्फ शुरुआत है अभी से स्टार्ट हुआ है कहाँ तक पहुँचेगा ये बात में मालूम होगा जों लास्ट बर सगैनाय जेसे जाति ग्रेटर त्रिपुरा माने माया जातै जों किन्तु चिन आन्दोलन चलि थानाय मन पाइथाक आमहाय कुनु कगिया म तिनि सालचांखा नेक्स्ट दिन जों तै सानै बारिनाय दा हिसाबै तै सालथाम बारिनाय जों एमन दिन फायनाय इन्डिपेन्डेन्ट आन्दोलन फायनानै अ जागा जों तिनि थाङै दङ म सुदु त्रिपुरा मथानि मुभमेन्ट जिमिनिया बारबारसौ न नुखना जागा जे बरक फायनाय दं म सुदु त्रिपुरा मथानि सापर्ट जिमिनि जों सायमिया बाट अब किन्तु मुसुं खाचिन बरक ताय जों बिनतला तना मुसुंलिया जों अ हावा फ्रि ना मुसुंखा जिनि साथं ना मुसुंखा कखाय अमन बागै बरनि बाखा थै हर जतन बासा जाक अमन बागैना तिनि अ बन आमसुं बागैना बरक हाजार तिनि बरक अंखारि दङ न नुंना तिनि सुदु अ सादु कामिउ सिमिनिया मंका हाइवे
ini sudah satu kami siminnya प्राय protect dah सीमा थांग नायदी सॉरी लाम निनी डॉन बॉस्को थांग नायदी निनी एसके पारा थे के शुरू खाई रेड ब्लॉकेज रूट ब्लॉकेज खाजा तीन ट्रेन ब्लॉकेज खाजा मोंग का चिनी सर्वाइवल ने बगे आउन बगे न सिंग बलाई केनो वान सक जाना विषय आं ताइबो कयनामु सुंग चिनी ताबो चिनी दफाव अग्रता तिबारन लगे फाया करक बुबागन लगे फाया करक और थानसानि मारियो फाया करन आं चिनी कयनामु सुंग जों ताइ थुइ ताइ इंलिया जों बसकांगा ताइ मा गनाय चिनी सर्वाइवल ने बगे चिन दफाना जों कायसा kalang kisu kalang thang bayang tangkai chini mo back thong nai joto khajan ta kokte bukuk so ini bo tipra ma tho phairo thancho phairo no ani barbar humble request obno tong nai borok daki phai chini o andolon ogreta tipra len movement number o phai sameling phai to ne bolan thani koi mo hor jau tini obisi je sa andolon kono phai red dot len maya nai di actually omoni live ma kabama tongo je foro adc manani foro bohaino tipra soro jut ochini goro यूजेस रो कहाँ आंदोलन खाया आफ्रो वो कैसा पार्टी नहीं बोरो बुंग सालिया बोरो आफ्रो वो साइड दंगो कौन दिन फान एडीसी संभविया ओ एडीसी संभविया जगह डिमांड दंगो बिजराम हल तीनटा सिटी है क्या अब संभविया हनाय बोरो रो गोबां मा बोरो दंमोन या जराव बियाबा एमन दिन फाइया जे मा बास्तव बुंग थांगा दिनी एडीसी एरिया हनैनो जे खाइ कलांनि थांगा जिनि गवर्नमेंट ऑफ इंडिया बे सुक्तिं थामान या गलो दिनी कैसा आरि बय कलांनि थांगा ओ आरिनो तैनो दिनी तिप्रा सरक दिनी जों पसिबल नङि दङ जेटा इ एडीसी एरिया खांजा माने खाइ कलांजामोन जों सेब नङि दङ ओ सेबनि अमनि हयतिनो जों टाइप गुसु कावै ग्रेटा दिपार्टमेन्ट जों थानानै थाङि दङ नाथिं इज इम्पसिबल पृथ्वीयाव माने कोनो करे इम्पसिबल कोनो करे जों पसिबल नङै सालजा अबचिनि बिसास जारा बिसास निया खरंना हमन सानाय नरक कोनो आमहाय वना जानाय करे नाथिं इज इम्पसिबल गवर्नमेंट इंडिया अलरेडी जों टक सलि दङ कक साइ दङ जिनि डिमान्ड जिनि जतो किसु जिनि जे तिनि डिप्राइभ दङ माने अ करन्तिबो साइ दङ बा जों सेन्टार न अबनि मेसेज रियो जेता अ हानि बरक रक तिप्रासा रक जों ताइ बेबे थंजाना मुसुं लिया जों अरनि मुक्तंना मुसुंखा अबनो जों तिनि बिन सेन्ट्रल गवर्नमेन्टनि मेसेज रियो